मानगोनां मिडियानि मावथि लोगो नोंथांमोन जों थांनाय 24 डिसेम्बर खालि जितुनिखि जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव दावगापुर गामियाव जगापुर गामियाव मोनसे जाथाय जानानै थाङो। बेहाय जोंनि एक्स एनडिबि जोंनिनो मावथि बिथां बि नायजाबनि सायाव देहायारि गाग्लोबनाय जादों, अपदस्थ खालामनाय जादों, बुनाय सौनाय खालामनाय जादों। आरो बे खोथाखौ लानानै गोबां ससियेल मिडियाफ्राव निउस पर्टेलफ्राव गोबां रोखोमनि खोथा दान्थे बिदान्थे जाबाय थादों। बेखौ जों नोजोर बोनानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादनिफ्राय जों फंनैसो खोथा बुंनो सानदों, माने रिकुवेस्ट खालामनो सानदों मोननै पार्टिखौबो, मोननै पक्षखौबो, जे जिबायदि थासारि सोमजिदों बियो बर' माहारिनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय मोजां लक्षण नङा। बे ससियेल मिडियानि गेजेरजों सोगोमलायनाय, नेरलायनाय बेफोरखौ दोनथ'नांगौ आरो आबसुनि मावथि बिथांमोननिसिमबो मोनसे हांख्रायनाय, इयुनफ्रावबो जाहाथे जोंनि एनडिबिनि जिकुनु केडार्सआनो जा, मावथियानो जा बा लिडारानो जा, कुनु धरननि जाहाथे अपदस्थ खालामा, असनमान खालामा, बेखौ जों बुंनो सानदों। मानोना जोंनि एक्स एनडिबिनि जितुनिखि बिहोमा बा कन्ट्रिबिउसन बे बर' माहारिनि थाखाय खम नङा। जों गोजोन थासारिखौ लुबैयो, सान्तिखौ लुबैयो। बेनि थाखाय जोंनि जेसेबां एक्स एनडिबिनि मावथिफोर दङ, जोंनि केडार्सफोर दङ, गासैखौबो जों धैर्य हमनानै जाहाथे थासारिया गाज्रि जाया बेनि थाखाय जों नोजोर बोनानै रिकुवेस्ट खालामगोन। जाय बिथांमोना आबसुनि मावथि, जाय बिथांमोना जोंनि एक्स एनडिबि मावथि नायजाबनि सायाव देहायारि गाग्लोबदोंमोन, एटेक खालामदोंमोन, बिथांमोननि सायाव एबसुआ डिसिप्लिनारि एक्सन लानांगौ। मानोना गासै आफादाबो गावबागाव कड अफ कन्डाक्ट थायो, डिसिप्लिनारि एक्सन थायो। बेनिखाय बिथांमोननिफ्राय डिसिप्लिनारि एक्सन लानांगौ आरो जाहाथे इयुनाव बेबायदि जाथाय जाफिना बेनि थाखाय मोनसे बिदिन्थि लाखिनांगौ। नायजाब बिथांनिसिमबो बा सिसिबाइ बिथांमोननिसिम जोंनि मोनसे हांख्रायनाय। एक्स एनडिबिआ गोबां जेंना दङ, मावनांगौ गोबां दङ। गतिके गावनि पजिशनावनो दिदोम थानानै गावनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय खामानिखौ मावलांनांगौ। गुबुन जेरै जों मिथिनो मोन्दों जे बनसु बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बेखौ बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव दानो थाखाय मबिलाइज खालामदोंमोन होननानै, बेहाय जिहेतु जोंना मोनसे बेनार दंखायो, मोनसे नीति आदर्श दंखायो, आइडिय'लजि प्रिन्सिपाल दंखायो। बे गावनि आइडिय'लजि प्रिन्सिपालाव थानानै गावनि खामानिखौ जों मावनांगौ। आरो आबसुआबो गावनि जितु आइडिय'लजि प्रिन्सिपाल दङ बेयावनो थानानै गावसोरनि खामानिखौ मावनांगौ। आरो आबसुआ प्रेस मिटनि गेजेरजों बुंबाय थादों जे सनितपुर डिस्ट्रिक्टआव जों बनसुखौ दानो होआ, बनसुखौ जोंनो नाङा। सनितपुर डिस्ट्रिक्टआव बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ बेफोर लासै लासै इमप्लिमेन्टेसन जाबोगासिनो दङ। बे जायगायाव आरो गुबुन
माने संगठन बा फरायसा आफाद जों बेयाव दानो होआ होननानै बुंनाया जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा। मानोना भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश, बेहाय भारतनि संबिधानानो जोंनो पूर्णभावे अहिंसा शान्तिपूर्ण नन भाइलेन्स मोनसे अर्गानाइजेसन दानानै गावनि दाबि गावनि मोन्थाइखौ मोन्थायनि थाखाय माने आवाज होनो थाखाय संग्राम खालामनो थाखाय बे सांबिधानिक अधिकार दंखायो। बर'नि आफाद जेराव बर' थागोन बेयावनो आफाद दाफैगोन। थांनाय 24 डिसेम्बर सानखालि जितु माने NDFB सोद्रोमानि सायाव एबसु एबा फरायसा आफादनि सोद्रोमाफ्रा जितु गाग्लोबनाय मोनसे जाथाय जालांबाय, बे जाथायखौ आङो स्पेसियेलि दुलाराय सनितपुर जिल्ला बारग' NDFBनि जानानै गोख्रों रावै सोंखारिदों आरो जों बेखौनो फोरमायनो सानगोन बे समाव आरो बेबायदि जोङो मालाबाबो सहायनाय नङा। खनले बेबायदि जों माबाखौ सहायनाय नङा। बेबायदि बारग' NDFBनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ जों सहायनाय नङा। जुदि जाबावोब्ला जों आरो सहायनाय नङा। जियानो जादोला जों दाबो थारैनो बे जोबोद सोंखारिथावना मोनसे जाथाय जानानै थांदों। मानोना जों आबसुनि सायाव फोथायनाय दं फरायसा आफाद हिसाबै। दिनै फरायसा आफादा एबसुआ गुबैयै एबसुआ दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि सासे गेदेमानि माबाजों जोनोम लानानै सोलिनाय मोनसे संगठन हिसाबै जों मालाबाबो बेफोरबायदि सासे निरस्त्र सासे माने निरस्त्र सुबुंनि सायाव बेबायदि देहायारि गाग्लोबनाया मालाबाबो नाजावथावना नङा, गनायथावना नङा एबा बेखौ जों मालाबाबो आसा खालामाखैमोन। नाथाय जानानै थांबाय दिनै बे जाथाया। बिनिखायनो जों बेखौ सोंखारिनायजों लोगोसे जोङो इयुनाव जाहाथे बेबायदि जाबावनाङा आरो बेबायदि दामावथों जों बेखौ गोख्रों रावै सतर्क होनानै बुंनाय जायो जे जों आरो बेबायदि मालाबाबो सहायनाय नङा। नैथिबार बा इयुनाव बेबायदि जानायखौ जों मालाबाबो सहायनाय नङा।